हाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ जों मोनसे जायगायाव थांदोंमोन बे कांटिलांसो होनना बुङो आरो बे दैबाज्रुम दङ बेहाय बे दैबाज्रुमा फेमासखा आरो बयबो मिथिखायोखा कांटिलांसो दैबाज्रुमा माबायदि दैबाज्रुम बहुत मोजां नायनो दैबाज्रुमनि थाखाय बे जायगाया माने बिखात बा फेमास नोंथांमोनाबो जुदि नायनो गोसो दंब्ला फैनानै बेरायफैनो हागोन आं बे मोनसे गुसुं भिडिअ लाना फैदों बे भिडिअखौ नायदों नोंथांमोना आरो फुल्लि लाबाखै फुल्लि लाबा गोबां गोबालाव जायो दा नायदो माबायदि जायो भिडिअ नायलांसिथौ फारि फारि दा जोङो न'निफ्राय ओंखारजेनबाय जागायजेनबाय थांनो नागिरबाय आरो जों बाइकजों थांदों साथाम बाबु सानै ओमफ्राय आं दा जों थांगासिनो दं आरो कांटिलांसोआव थांगासिनो दङ ओमफ्राय बिनिफ्राय जोङो माने देनगाव मोनहैबाय बे देनगाव मार्केटजोंनो हाबनांगौ बे देनगाव मार्केट बेजों जों ओरै हाबलांनांगौ ओरै हाबलांबानो मोनहैगोन आरो कांटिलांसोखौ माने भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन बेबो भिडिअआ माने गोलाव जादों गोलावानो जाखादोंखा माने थेवबो आङो माने एसे गुसुं खालामबावबायसो ओमफ्राय माने जागानि भिडिअखौल' आं देखायगोन माने प्लेसआ माबायदि मोजां ओमफ्राय लामानिखौ आं नेक्स्टआव लाबोगोन लामाखौबो जों मोजाङै खेबदों जों बेखौ नेक्स्टआव लाबोगोन दा नायलांदो देनगाव मार्केट बियो ओमफ्राय बिनि उनाव जायगाखौ जों मोनहैबायानो कांटिलांसो जायगाखौ नायदो माबायदि जायगाया कांटिलांसोआ दंफां बारि मिथिंगा सारि आरो माने हाजो आरो दंफां सारि गोजा नायनो बहुत मोजां आरो बिदिनो दा जोङो जायगाखौ मोनफैबाय मोननानै बाइकखौ लाखिनानै ओमफ्राय एसे जोंबो माने एसे दसे रेस्ट लाबाय आरो बेलेग बाबु ओमफ्राय बैबो बाबु ओमफ्राय एसे बैथिं एसे थांबाय थादों आं एसे जायगाखौ देखायनाय माबायदि नायना ला ओरै टाउन आरो बेबायदि दाथ' बारा माने मानसिया माने एसे खम जायो थेवबो माने फैयो आरो फ्राय माने खम दखानफ्राबो लुगासिनो दं दाथ' दखानफ्राबो मोननै मोनथाम बिदिनो माने खम आरो दखानफ्राबो उनाव माने सिजोनावबा बहुद जायो नायदो दखानफ्रा मारै ओमफ्राय ओरैनो थांनांगौ जोङो दा बेफोर उनाव दङ दा जोंबो ओरै थांसिगोन आरो बेरायनो नायनानै माबोरै जों दा थांबाय माने दै बाज्रुमखौ जों नायनो थांबाय बाबु बियो बिथिंनो थांनांगौ आरो थांनाया थांगासिनो दं ओमफ्राय बेफोराव बाला बायदिसिना ओमफ्राय बै साइडथिं माने पार्क माने गेलेग्रा दङ आरो बे बाला बायदिसिना माने माबा मोनसे कनस्ट्राक्सन बानायदों खोमा जों नुदों नालाय आरो बे बाला बायदि नुबाय आरो नुदों दङ आरो दैयाबो एसे गोबाङानो बोहैदों खोमा दैखौबो एसे नुदों आरो दा बाला माने बानायगासिनो दं माबा माबि लुगासिनो दं खोमा माने ब्रिज बानायदों जानो हागौ नोंमारगौथ' ओरैले गोबां मानसि दं खामानि मावग्राफोरबो आरो गोबां मानसिफोरानो बेरायफैयो बै दलंखौ बानायगासिनो आरो बे दलं आगोलावथ' नायदो बे दलंआ माबायदिमोन ओमफ्राय मेचिनफ्रा हनै दलं बानायनाय मेचिनफ्रा माबायदि मोजां नाङो आरो बाबाबो नुनो माने सक जाबाय दा बोरै बे साजोंबो थाबायनो एसे उसुबिदा जायो बिसोर दैजों थाबायनो होनबाय दैजों थाबायदो आं खिन्थु साजोंसो थांसै दैजोंसो सानैया थांसिगोन आरो एलाय नायदों नै ब्रिजखौ बानायदों माने फार्स्ट ब्रिज आरो फुट ब्रिज होनांगोन दा एसे गिदिर माने आगोलावथ' नै फिसा लेंसोमोन दा गिदिर बानायसिगोन आरो एलाय दैया बेबायदि दैयाथ' दाबादिबा दा दैया एसे बांसिन दाथ' आरो मिथिखायो अखानि सिजोन नालाय नायनो अखानि सिजोनावबो बहुत मोजां जायो आरो माने ओंखायनो जोंबो माने नायनो गोसो जानानै थांदों आरो माने दैया बोहैगासिनो गोजों फ्राय गोजोङानो हाफोरखौ अन्थाइफोरखौ नुजोबो हनै साफानो नुजोबो आरो कालारा माने बिदिनो हवाइटआनो बिसोरबो दैखौ बारबाय सानैजों हनै बारबाय थाबाय ओमफ्राय बिदिनो थांबाय थानांगोन दाथ' माने लामाखौ पाखाबो खालामाखै बिदिनो थांबाय मोनगोन आरो ओमफ्राय बेयो जाबाय माने गार्डेन माने गेलेग्रा गथ'फोरनि किड्सफोरनि गेलेग्रा आरो गार्डेनथ' माने आगोलाव फुल दंमोन दा फुलफ्रा माने थैजोब्बाय नामा मिथिला खिन्थु एसे मोजांमोन माने थाङासै खालि बै गेलेग्रा माबाफोरखौल' नुबाय आरो ओमफ्राय बैबो न' दङ बेहाय माने गावसोर सोरबा माने आलासि मानसि ओरै फैबा बेहाय थायो आरो बे माने सल्भ खालामो आरो सोरबा बे गावसोरनि मा होनो बे जायगायाव माने नेग्रा बा बे जायगायाव माने सोरबाफोर जुदि गभर्नमेन्ट डिपार्टमेन्ट मानसिफोर फैयोब्ला बेहाय हल्ड खालामो आरो ओमफ्राय दा थांगासिनो दं लामाफ्रा बुहुत गाज्रि जाबाय दा दैलां माने मा होनो दा माने अखा हानाय बोथोर ना दैलांखौनो होनजायो जेनेबा नगद लामाफ्रा नै एकदमबारे अखा हानानै माबोरै जादों अखा हाबाथ' बुहुत गोगोमैनो हाखायो बेहाय दै एसेसो दं आरो थेवबो लामायाव हाब्रु जाया मानि थाखाय बाला सिरा अन्थाइ बेबायदि लागायदों आरो जों थांगासिनो दङ बेनिफ्राय माने 1 किल'मिटारसो जागोन आरो थाबायलांनांगौ होमबासो मेन जायगा मोनगोन आरो नोंथांमोना बर जाना नायलांबाय था माबायदि फारिनो देखायलांबाय थागोन माने जों बिदिनो थाबायलांगासिनो मानसिफ्रा गोबां फैयो ओमफ्राय बेफोराव साइडआव बेफोराव जिरायग्रा बायदिसिना दङ दाथ' माने इमान साफा बेबायदि क्लिन नङा माने दा बारा साफा खालामो एक्सुवेलि दाबो माने जेनेबा साफा खालामनांगौ जायो आरो खालामबा माने साबसिन नुगौमोन दा माने बेरायनो बांसिन मोजां खिन्थु मानसिफ्रा दा बादिबा बारा फैयो सिजोनावसो फैयो जेनेबा नभेम्बर डिसेम्बर जानुवारि ओरै माने एप्रिलसिम माने बहुत मानसि जाखायो आरो बहुत मानसि जाखायो बे फैयो ओमफ्राय माने एसे आप डाउन बेबायदि
लामाफ्रा माने मोजां नाङो आरो आप डाउन बायदि नालाय थांगासिनो जोङो थांनानै ओमफ्राय आरो बेवहाय जोङो माने बर' मानसिफोर बै जोंनि गामि खाथिनि मानसि आरो बर' मानसिफोर थांनो हरलाय माने बिसोर पिकनिक जानो फैदों आरो बिसोर माने दैखौ नायनानै फैफिनबाय बिसोरो जों खिन्थु थांगासिनो दं ओरैनो हर दैयाबो स्राय स्राय ओरै बोहैगासिनो दं ओमफ्राय बिसोरो फैदों जोंनिनो सिनाखि गोजा जों एसे रायलायबाय आरो बर' मानसि गोजा बिसोर बयबो जोंनि सिनाखि गोजा गामि खाथिनि दा जों थांगासिनो दङ हनै माने दैयाबो स्राय स्रायनो माने भिडिअखौ थाबायनानैसो लादों आरो माने थाबाय माने लालांगासिनो आरो भिडिअखौ माने दाथ' माने दै मेरला जायो नालाय अखा हानानै दैया बांसिन बोहैयो जर माने माबादि नायफेराखै माने जों माने जानुवारि फेब्रुवारि बोथोराव फैनानैसो नायो खिन्थु बेहायथ' दैया एसे खम जाना थायो जेनेबा खिन्थु दा माने दै मेरला माने दैया माने बांसिन बोहैगोन बेफोरजोंथ' बारा दैयानो बोहैया खिन्थु दा दै मेरलाखाय बेफोरजोंबो माने एसे लोबैनो बोहैदों आरो नायलांदो माने लामाखौ बानायगोन गासैबो प्लास्टार होजोबगोन बायदि मोन्दों दा लामाया एसे गाज्रि माने जेसिबिफोर बाहायनानै जावदों जानांगौ लामाखौ एसे फुवारबाय आगोलाव एसे फिसा गोजासोमोन दा खिन्थु गुवार खालामबाय आरो नै बेफोरजोंथ' खाथिजों नायनोनो हायामोन आरो माने हाग्रा बायदिजों बेखौबो बानायगासिनो दं बेबो माने सेकेन्ड फुट ब्रिज माने हेंगिं ब्रिज बादि आरो हेंगिं ब्रिजखौनो होनांसिगोन बिदि नंद्राया थेवबो माने गोजौ दावखोलाय नालाय हेंगिं ब्रिज बादि आरो दा बेखौबो माने गिदिर बानायगासिनो दङ नै खामानि मावग्राफ्रा रड बायदिजों माने खामानि कन्टिनिउ सोलिगासिनो दं स' खालमासि माने थाबायनो मोनहैगोन आरो बिदि जाहैगोन हागौ सोंदोंमोन जों खालमासि जाहैगोन थाबायनो मोनहैगोन बायदि जागुलायदों आरो जों बारबाय एकदम आगोलावथ' बेफोरबो बानायनायसिम जों बै गाहायजों बै दा गोदान ब्रिज कनस्ट्राक्सन खालामगासिनो ना बेजोंसो जों थाबायोमोन बेफोरखौ बानायदोंगासिनो आरो बे थांगासिनो आरो बेजोंबो दैयाबो बोहैयो स्राय हनै साफा गोजोंथार दैयाबो बुहुदनो दा बैफोराव मानसिफ्रा जेनेबा बेरायनो फैबा बेफोरावनो जेनेबा मा होनो पार्टिखौ खालामो आरो बेफोराव पार्टिखौ जायो जेनेबा मा होनो ओंखाम आरि बायदिसिना सबबो बेफोरावनो जायो आरो एसे स्पट माने जायगाया मोजां नालाय प्लेसआ बेहायथ' फैनानै जाफैयो दंफां लाइफां मिथिंगा सारि सिं नालाय हाजोआनो आरो बेजों माने एसे प्लेन बिदिनो गाहाय गोजौ माने समान आरो बिदि आरो ओमफ्राय बे हाजोआनो बेफोराव माने आगोलाव फुल गायदों खिन्थु फुलफ्रा गैला माने गासिबो थैजोब्बाय खोमा माने टेक केयार बारा खालामा जानांगौ बेनिखायनो बिदि जाबाय आरो ओमफ्राय बेफोराव गोबां फुल गायदोंमोन जों फार्स्ट माने फैजोबो दा खिन्थु फुलखौ नुनो मोनलाय माने मिथिंगा सारि नालाय माने आरो हाजो गेजेर बहुत मोजां नाङो बेरायनो थांनो ओमफ्राय बिसोर माने बे माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसि नामाथाय बिसोर माबा मोनसे बानायनो होननानै थांगासिनो दं आरो ओमफ्राय सोंदोंमोन जेनेबा रायलायदोंमोन आरो मा बानायगोन सोंनाय जादोंमोनबो एसे आगोलाव ओमफ्राय नायदो मारै बैजोंबो दैया ओरै बोहैबाय थायो आरो बैथिं खना दैया एसे माने गोबाङानो दं नालाय आं होनखादोंखा दैया गोबां दं दा माने अखा हानाय बोथोर जानाय आरो मानसिफोरनि बेरायनानै फैबावो बिसोरो जों खिन्थु थांगासिनोसो दं बेहाय लामाया एसे आप जायो एसे गोजौ गाखोनांगौ ओमफ्राय बिसोर मिनिगासिनो दं आरो माने थारमाने माने मोजां नांदों नालाय हेपि नाङो बिदि माने माबा मोनसे जायगाखौ नायनो थांबाथ' आरो बयबो मोजां नांखायोखा मोजांनो आं माने बेक साइडआव भिडिअ लागासिनो दं खारन भिडिअ'थ' लानांगोन ना भिडिअखौथ' लानांगोन अब्लासो जों माने नोंथांमोननो देखायनो हागोन बेनिखायनो आंबो भिडिअखौ लाबाय आरो खारन बिसोरथ' बारा रोंनाय नङा नालाय ओंखायनो आंनो खेबबाय आरो भिडिअखौ आरामनो नायदो मिथिंगा सारि मोजां नाङो लामाखौ बेनिफ्राय माने फाक्का बानायबाय लामायाव माने खाथिसिम लामाखौ फाक्का बानायबाय आगोलाव माने फाक्का नङामोन आरो थेवबो हानायनिमोन दा खिन्थु माने फाक्का जालांबाय ओमफ्राय गाहायावबो ओरैबायदि नुहुरो ओमफ्राय ओरैनो दै दङ दैयाथ' बिदिनो बोहैयो नालाय जिं दा जोंथ' मेन जायगाखौ नुबाय मेन जायगाखौ नुहैयाखै नुहैसिगोन बारा गाव गैला आधा मोनबाय आरो जों ओमफ्राय बे माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसि जानांगौ ओमफ्राय बेनाव सोंदों आरो मा खालामगोन आदा होननानै ओमफ्राय बुंबाय डास्टबिन बे गासिबो डास्टबिन खालामगोन बिसोर ओमफ्राय माने दा बहुत मोजां जादों माने बुस्थुफोरखौ माने प्लास्टिक बायदिसिना जायै लोङै मानसिया जानला मोनला गारो बेफोरखौ माने साब सिखोन लाखिनानै डास्टबिनाव माने दोनब्ला माने मोजां जायो आरो नोंगौ माने जायगाया होनबानानै क्लिन जानानै थायो नङाबा बहुत लेथ्रा प्लास्टिक बायदि मेथाइ बिख' बायदि जानानै थायो बेनिखायनो माने मोजां जादों मोजां गरिनि स्टेप लादों आंबो माने सापर्ट खालामगोन खारन जानांगौ बिदि आगोलाव जों थांबाथ' माने बेखौ माने थायामोन खिन्थु दा माने गोदान नुदों आरो बिलाइ डास्टबिनखौ माने दा माने बानायगासिनो दं आरो माने एसे माबाया ओमफ्राय माबाया आरो बेखौ
आरो बेहायनो हनै दैया माने बुहुद नालाय दाथ' दै माने बे साइडथिंबो बोहैदों हनै फिसानो बोहैबोबाय नालाय स्राय स्राय बे दै बोहैलायनाय जरना जिं जिं ना हाजोनि दैया स्राय स्राय बायदि आरो नोंमारगौ हाजोनि दैया नालाय स्राय स्राय बोहैबाय आरो नायनो बुहुद अभियासलि मोजां नुखायोखा नायलांबाय थादो जों मोनहैसिगोन आरो फ्राय बारा गोजान गैला थांगासिनो दङ ओमफ्राय दैखौबो नायनांबावबाय हनै ओमफ्राय बैहाय नुहुरदों हनै मानसिया बेहाय दङ माने बे जेराव एसे जायगाया माने मोजां मोन आरो बे जेराव माने एसे जिरायनानै आरामनो निजोमनो जिरायनानै हायो दैयाव बेहाय दुगैदों खोमा बिसोरो जिरायनानै फ्राय दुगैदों जिरायनानै दं बिसोरो गेदेर मानसि गोबां फैयो दाथ' बहुत माने सानडे दिनाखन बांसिन मानसि जायो सानडे दिनाखन बहुत मानसि अफिस बा बायदिसिना खामानि बायदिसिना थायाना दाथ' आरो लकडाउन मानसिया जेरावबो ओंखारलाङा माने सानडे दिना आरो फ्राय मानसि जायो आरो जेनेबा फैबा एसे रिक्स जायो नालाय लकडाउन आरो माने कर'ना बेमारनि थाखाय एसे रिक्स नालाय नंखायनो मानसिया बारा गैया खिन्थु ओरैनो ओरैनो बन्द' बा बिदि माने सुटि बायदिसिना मोनबाथ' बहुत मानसि जायो आरो दा जों मोनथारसिगोन बारा गोजान गैला मोनहैथारसिगोन आरो जों थांगासिनो दङ थाङै जा बे मोनसे थार्ड ब्रिज आरो फुट ब्रिज बेबो हेंगिं ब्रिज बादियानो बुंजायो माने हेंगिं ब्रिजखौनो बुंनांसै माने फुट ब्रिज एसे बारा गोजौ खालामाखै आरो बेखौ एसे थिगखौनो खालामदों हनै बेजोंबो दैया बोहैयो नालाय बै गोजौनिफ्राय गोदान दैया माने ओरैनो बोहैनानै ओमफ्राय ओरै बोहैनानै माने गामि बैथिं बबावबा मोनहैयो आरो दा नै नायदो बेबो मोनसे माने थार्ड ब्रिज लास्ट ब्रिज आरो बेयो बिनि उनाव ओमफ्राय जों मोनसिगोन आरो जायगाखौ मोनथारबायानो गैला एसेल'सै दसे नुथारसिगोन जायगाखौ माबादि माने वाटारफला जों एकदम नायनोथ' गोसो जादोंमोन नालाय बेबो दाबादियाव मा जायो खारन दैयाथ' नै बुहुद बोहैदों माने दैयाथ' बेबायदि बोहैया माबादि जानानै दं दैया माने बुहुदनो दा नायदो माबादि हनै जों मोनसिगोन आरो नैबे दंफांखौ बायदोंमोन खोमा बिदि हाफानानै दोनबाय आरो बेबायदि लामाया बेनिफ्राय माने प्लास्टार होआखै माने होगोन खोमा उनाव लासै दाथ' माने गभर्नमेन्टआबो इनिसिएटिभ लादों नालाय माने होलांगोन जानांगौ नेक्स्ट माने डिसेम्बर जानुवारिफ्राव माने मोजां जानांगौ आरो दा नायदों जों मोनबायानो आरो फ्राय एकदम मोनहैसिगोन मोनसे ओइलाय एसे नुजदिदहांबायानो नै साइडजोंबो बवा बोहैबाय माथो बे जायगायावथ' जेनेबा फैया माने दैया बुहुद दाबादियावथ' दै बुरजा अखानि बोथोर नालाय दैया गोबां जाखागोन बेनिखायनो दा दैया माने गोबां दं आरो दैयाबो बुहुद साफा गोजों ओमफ्राय माने अन्थाइ बायदिसिनाखौ नुजोबो नाय माबायदि ना बोहैदों आरो मोजां नाङो ओइलाय एसे नुहुरबाय दा हाजोनि दैया स्राय स्राय बोहैबोदों अन्थाइ माजों मोसानायबोदों गान खननाय ना नायदों बेसेबां बिउटिफुल ना दैया बुहुद जर एकदमबारे नायदो नोंथांमोना नायदोंमोन माबादि खांखिलांसोनि वाटारफला दैया माबादि गोलैदों आरो बुहुद मोजां नायथावथाव आरो नायनांगौ वाटारफल माने हाजो गेजेराव बायदि दै गोलैनाय दै बाज्रुम गोलैनाय बुहुद मोजां नुयो मिथिंगानि गेजेराव बायदि दै फैनाय माने नायनो माने आमेजिं नाङो ना बुहुद मोजां नाङो आरो जों बै गोजौनिफ्रायनो गोलैबोयो हनै जोंथ' बुहुद मोजां नुदों नायलाय नोंथांमोना ना दाथ' आरो दैनि सिजन नङा जानो दै अखा बहुत हायो माने दैया माने सब बै साइड जिंथिंबो गोलैजोब्बाय माने बिथिंथ' गोलैयानोमोन जेनेबा मा होनो बै माबाफोराव नभेम्बर डिसेम्बरफ्राव माने दै बारा थायो नालाय एसे ओरैनो बै मेनावल'सो गोलैयोमोन आरो खिन्थु दा माने सबथिंबो माने दैया दै बादि बोहैबोदों आरो बुहुद मोजां दै माने जिरायग्रा बायदिसिना माने खालामबाय आरो बेखौ बे थांनाङा होननानै माने बेफोरखौ बानायना होजोब्बाय माने खारन बेफोरखौ बानायनानै होजोब्बाय होमबासो न'आव मानसिफ्रा माने उसुबिदा बायदिसिना गारलाबायनाय जाबोर जोथोर बेबायदि खालामबाय बेनिखायनो जाहाथे जेन बेफोरनि थाखाय माने प्रटेक्ट खालामबाय आरो एसे रिक्सबो जायो बेफोराव नङा जानो दैयाथ' बारा माने एकदम गोथौथार बायदि नङा थौब्लियानो आरो हनै नुनानै थौब्लियानो नायलाय बुहुद मोजांनो बिसोर बाबुमोनानो बुहुद हेपि जाबाय आरो नुनानै रंजाबाय एकदम नुहुरो स्रां नुहुरजोबो हनै बाबुमोनाबो नायदों बै खनाथिंनो बारा गैया आरो बिदिल' गोलैयो आरो भिडिअ लाबाय जों बिसोरखौ नायनानै एकदम बे बुहुद दैया बेसिम गोलैफैयो दैया माने जर नालाय बुहुदनो बेसिम सास्राव फैयो आरो सिजौखौ लंपेन्ट गस्लाबा सिजौबाय थाबा सिजौगोन बायदि आरो बाननानै होबाय बायदि मोजां नाङो बा सोरबाबो जुदि फिल्म बायदिसिना जुदि शुटिं खालामबाय बे शुटिं खालामनोबो हागोन आराम जायगानि दैखौबो एकदमबारे मोजां नुखायो आंबो दा थांबाय आंबोथ' एसे लानांगोन ना भिडिअखौ नङा जानो आंबोथ' एसे नुनांगोन खारन एफा खस्थ' बेरायनो थांदों नालाय नुनांगोन नायदो आंबो थाहैबाय एसे बाबुजों थाहैबाय आरो सासे बाबुआ माने भिडिअखौ खालामबाय आरो जोबोद मोजां नुयो नोंथांमोना जुदि सोरबा बिदि फिल्म बा माबा जुदि शुटिं खालामबाय फैनानै शुटिं खालामफैनांगोन जायगाया बुहुद मोजां आरो नायथावथाव आरो समायना रमायना माने दाबादियाव माने बुहुद साबसिन जागोन आरो दाबादि सिजनाव खारन मानि थाखाय माने दैया बांसिन जर जायो नालाय सब साथिंबो नायना ला मारै दैया अखा हानाय बोथोराव माने शुटिं खालामनो बुहुद मोजां मोनसे मोजां टाइम बरनानै फैनानै शुटिं खालामबोयो बुहुद मोजां नांगोन आरो जायगायाबो मोजांखा माने हाजो सोरगिदिंनि हाजो गोजा आरो मिथिंगाफ्राव दाबादियाव माने बिलाइफ्राबो गोथां जाखोजोबो आरो नायनो बुहुद समायना नुखायो
न' जानाय लोगोफोर नायदो बहुद इन्जय खालामबाय जों नायबाय बिदिनो नायनानै दसे गोबाव जिरायबाय दैया माबादि बोहैदों बहुद मोजां ना दैया बहुद स्पिडसिन आरो बेवहाय जों सेल्फिबो माने सेल्फि स्टिकजों लाबाय आरो जों माने फ्रन्ट केमेरा लाबाय साथामबो थाबाय जों नायबाय नै भिडिअखौ हदे माने एसे इन्जय खालामनाय रंजानांगोन एसे सिखारान सिनखौथ' जोङो लाखिखानांगोनखा नङा जोङो थांबाय जेथिया एफा खस्थ' खालाम थांबाय जेथियाथ' आरो लाखिखानांगोन माबादि गोलैयो दैया नाय बहुद मोजां नुयो साथामजों जों बहुद रंजाबाय आरो एकदमबारे नायनो गोसो जायोबा बेरायनो गोसो जायो आरो आफ्टार लकडाउन माने लकडाउन जानानै माने जेराव थाङाखै खिन्थु बेहायसो दिनै एकदम फार्स्ट टाइम ओंखारबाय आरो दिनै माने फार्स्ट टाइम बेरायबाय आरो कान्टिलंसोनो बेरायनो गोसो जाबाय खारन बेबायदिथ' भिडिअ बेरायनो बहुद बेरायबायथ' हाय फैयो खिन्थु माने भिडिअखौ बायदि लानाय जायाखै जेनेबा लानाय जायाखै खिन्थु आं दिनै माने लाबाय आरो मोजाङैनो लानानै फेसबुकाव नागारनोसै आरो बेखौ नायदो बहुद मोजां नुदों लोगोफोर ना एकदम नायथावथाव आरो जायगाया बहुद बिउटिफुल प्लेस जायगायाथ' मोजांखा जुदि नोंथांमोना बेरायनो जुदि गोसो दंब्ला फैनो हागोन जेबो उसुबिदा गैया नायफै जोबोद मोजां ओमफ्राय जोंबो बेनिफ्राय फैफिनबाय फैनानै ओमफ्राय लामा मोखाङाव फैबाय आरो बे बाबुआ गेलेनो होनायखाय बे गेलेग्रा माबायाव जों बाबुखौ दसे गेलेहोबाय ओमफ्राय दलंखौ बानायगासिनो दङ नायदो ओमफ्राय थिग बिदिनो जोंबो न'आव फैसिगोन आरो न'आव फैनो जोंबो फैखाबायानो आरो न'आव जोंबो फैबाय आरो जुदि नोंथांमोना नायदो आंनि भिडिअखौ नायना जुदि मोजां नुदों लाइक खालामदो शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामबानो जाबाय नेक्स्टआव आं बिनि माने लामाया माबादि बेखौ आं देखायगोन बिनि भिडिअखौ आं आपल'ड खालामो दिनै बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना इन्जय खालामदो गोजोन्थों एसेनोसै